नै बथल माथो भाइरेल जालायबायनोलै मा भाइरेलब्रा आसोल भाइरेलाथ' गाज्रि नङामोन मोजांसोमोन थेवबो सिख्लाफोरानो भाइरेल खालामदों जाहैबाय आरो नालै मा बुंनो थांदोंब्रा खोथाखौ सिदा सिदा बुंदोंब्रा हे बुजिलाय लाङालां नोंनि बे आंगा मांगा बखिनायखौ इनिफ्राय सोर जालायखो भाइरेलालाय थोद बोरबेक जेनिया ब्रह्मब्रा जेनिया ब्रह्मआ माने जेनिया ब्रह्मआ रिल्स बानायोमोन दालाय औलै बानायथ' आरो रिल्स बानायो जोंनि आब'आ बा जोबोद साफा जाखायो आंथ' नायबाय थायो खदायनो बरिया बरिया इदिट बानायखायोलै आरो मानसियाबो जोबोद बिउटिफुल खाना ओंखायनो मार साफा नुखायो आं बिदिनोथ' जाहैबाय बाथ्राया बा मानसियानो बांद्राय साफाद्रायना बिनिखायनो सेंग्राफोरनि मा होनो प्रफाइल आरो स्टेटासफोराव जायगा लासोयो नालाय सिख्लाफ्रा जोबोद रागा जोङो बेखौ मिथिबाय बिदिसो जाबाय नामा बाथ्राया होमबा नंगौथारलै आंबो स्टेटास होयो गेजेर गेजेर होखाबाय थायो आंबो आंनियाबो जोङोसो नालाय बोरैबा बोरैबा होनलायलाङो बोरमा गारजागोन नोङो बिदि होबाय थाबा थै गारबा गारथोलै ताले बाले गैया आंजों गारबालाय गैला आरोलै ओमफ्राय माथो जामारदों बेनोथ'लै माने जेनिया ब्रह्मनि फट'खौ माने फट' नङा रिल्सखौ एकदम दारि गोनां मायबा तावख्ला खानाय गैयि खालामलायनानै होबायब्रा फालतुलै मिनिथावनो बेसोरा बेसे गाबगुलाय लांदों मैया आयु अन्थावनो औ जायबाबो दुखु मोनखागोनथारलै आंथ' जोबोद दुखु मोनगोनलै नायबाथाय हे बिदि खालामो नालाय बोरैबा जाद्रायदों दासो एसे ग्र' जाहांदों ओरैनोबा दासो एसे जौगाहांदों दानो बिदि खालामबालाय बोरै जाबावनो औलै मा होनबावनो आरोना खालि भाइरेल खालामनाय एसेनि एसे साला जायालै सिख्लाफोरजोंबो मेगन सालायनाय थौदो जोसा हटेलावनो थांनानै हटेल माने बै माबायाव थांसै सकाव थांनानै आरामसे साहा लोंनानै रायज्लायनोसै लावथायबो दं होननाय खोनादों आं दहाय लिंहरबाय थादोंमोन थौ बिदिबालाय थांनि हाब मा सुवारफोरालाय दाबो फैलाब्रा बेसे नेहोबावगोनलै आंखौलाय एथ' गाराम भाइरेल जानायफोराव मोजां रायलायनो दाबो फैलाब्रा जाम्बाफोरा बेसे गोदै रायलायगोन दिनै जानो हागौ सुवादफोरा मिन्थियाखै नै सुवाद लावथाया साला दहायनिफ्रायनो जिरायफैगासिनो नामा है सामब्रामफोर जिरायदो अमाम्बार दे साहाफ्रा बिहरदो लोंनोसै नोंसिनि सायाव दिनै जोंनिया फैसा गैयालै लावथाय भाइ दिनै नोंसो बायनांगोन थै दरखार नाङाखैलै गावबा गाव बायना लों थै बिदि जायो नामाब्रा माथो जोंलाय दाख्लै नोंनोनो लोंहोबायलाय नों दिनै लोंहोनांगोनब्रा देलै दे माबा मोनसे जासिगोन दे नै नोंसोर मिथियाखै नामा भाइरेल जादों माथो जोंनि आब'आ जेनिया ब्रह्मआ मा भाइरेल माबायदि भाइरेललै है सुवाद दासो दहायनो लिंहरबाय आङो जिरायफै भाइरेल माने बिदिनो सिख्लाफोरनि बानायनाय भाइरेल सिख्लाफोरा बानायदो जाहैबाय थारमाने सिख्लाफोरा बानायदो माने अबेनिफ्राय फैनाय हाबसन फैनायखौ मेल फाङासो खालामग्रा बियो साला औलै बे उस्ला फाग्लाया मा दं बिनि मेन्टेलाव साला गोबोरखि गोनाङा साला एख' बुजिया मानसियानो मायबा होनबा मायबा होनदेरग्रासो सैमानि खि जानायसो मानसियानो साला सुवादा बेसेरा जेनिया ब्रह्मआ गाबगुलायदों औलै बानायग्राफोराबोदि इदि बानायो होनबा औलै मानो बिदि बानायो फालाय बानायग्रायाथ' बानायबायलै इनिफ्राय आरो शेयार खालामग्राफोराथ' सिख्लाफोरखौ बांसिन जाखागोन मानोना गावनि बयफ्रेन्डफोरा खास होननानै स्टेटास होसोयोना आरो प्रफाइल दोनसोयोना बेखौनो जोबोर रागा जोंखायो बिसोरो जिएफोरा खम रागा जोङो जालासो जागोनलै मा फाग्लालै सेंग्राफोरजोंबो आंबा खाननैसो स्टेटास दोनदोंमोन जावजा हरदों हिनजावजों आरो प्रफाइल दोननायावबो जावजा हरदों आंनिखौबा माथो सानसेबो दोना नोंलाय बा बिनिखौबा दोनलायदो आरोना होननानै गोख्रै दान होननायखाय दानगारनायसैलां जारलासोलै ओलै आंबो दोनदोंमोन गैयाब्रा ओमफ्राय जावजाबाय आंहाबो ओमफ्राय जावजाना सोलायनांबाय दसेनो प्रफाइलखौ फाग्लालै आंबो
उनाव दोनफिनथारदोलां ओमफ्राय जाहरबाय थायोरा मालाबा बिदिनो ओमफ्राय स्टेटासखौथ' दोनखायोमोन आं जोंहाबा हिट जाखायना स्टेटासफोराबो स्टेटास दोनबाबो जाहरलाबाय थायोरा जायालै हिनजावफोराबो गोसथोनाय गोनांबा बिदिनोलै डिस्टार्बथार नेट बोरैबाफोर नोंसोर बायदि दोनजाया बिदिखौ जों बायदि सिंगोलफोरासो दोनजायो मिथिबाय जोंफोरखौ एकाउन्ट आरो नुवाखै एकाउन्ट गैखाया जोंफोरा दोनबा बिदास प्रफाइल दोनो मा दोनो स्टेटास दोनो आंथ' नायखायो रिल्सफोरखौ एंगारनो मोना आंबोथ' जेनिया आब'निखौ साबसक्राइब फल' लाइक कमेन्ट खालामखाथारोलै एंगारगोनो मोना बेसेरा दासो ग्र' जाहांदों बिदि ग्र' जाहांनायाव बिदि भाइरेल खालामना होबालाय बोरै जागोनलै डाउन खालामोलै बेसेरा दासो ग्र' जाथारदों औलै मा जाबावगोन बर'फोरा बिदिबा बोरै जानांगौ जाखो गोजौआवसो थांनो होनांगौ जोंनि आब'ना दा एगजाम सोलिगासिनो बेसेरा जोबोर गाबदों आरो मानसियाबो उन्दैद्रायना सहायनो हाद्राया बिदि आरो जाद्रायाखैलै भाइरेल खालामग्राफोरानो बिदि खालामथारनाङालै आरो बानाय गैयाबो जादलै सिख्लाफोरल' नङालै सेंग्राफोराबो बानायदों भाइरेल मानोना बिनि बयफ्रेन्डखौ नुबायना स्टेटासाव नुवाखै दसेनो भाइरेल जासिनाया स्टेटासा माने बयफ्रेन्डजों बिजों मोनसे रिल्स बानायाखै दालाय गोदोनिफ्रायनो बेखौनो सोरबा होना होलायबाय नालाय जादलै मा होनबावनो आरो बिदिबा बोरै जाबावगोन ग्र'सो जानो होनांगौ औलै ओरैनोबा बर' इउटुबारफोरा खमखा मालाय गुबुन हारिफ्रा बेसे गोदोर इउटुबारफोर दं जोंनिया गैयानो ग्र'सो जानो होनांगौ चेनेलफोरखौ ग्र'सो जानो होनांगौथारलै बेसे गेदेर इउटुबारफोर दं मालायफ्रा जोंफोरनियाव गैबाङानो गासैबो सापर्ट होलायनांगौ थै बाद दोनदोलै बेफोरखौ मालाय बुजिग्राफ्रा बुजिगोन जोंहा रायलायनानै मा मोनगोनलै औलै बुजिनांगौब्रा बुजिग्राफ्राबो भाइरेल खालामग्राफ्राबो एसे हामालै बिसोर मानो बिदि खालामो होमबा फालाय गावखौ खालामबा बेसे दुखु मोनो बिदि टाक्ला बानायलायबाय आरो दारि होना होनायाथ' अयनाय नुखादोलै सयथिबो जादलै आंथ' नुना बोरैबा नुजोबखादोलै फाग्ला बिदि बानायो नालाय देलै जानाय फागा जाबाय थासिगोन जोंहा साहाखौ लोंनोसै दिनै लावथायनि सायाव औलै आंहाबो दिनै लावथायनिफ्राय मोनलोंथारनांगौ दे दिनै बयनिबो होनसै आं फ्रियावनो नैहाय लोगो माथो जोंनि आब'आ भाइरेल जादोंनो औहाय बिदि भाइरेल खालामलाबायो होनबा दारि होलाबायनानै आरो खर'खौनो तावलाला बानायना होनायानो जादनो बिदि खालामो होनबा बे बानायग्राफोरानो सोरमोन बिसोरो बिदि बानायो होनबा एसेबो अननाय गैया अन्थाइ बिखा आयु बेसेरा बेसे दुखु मोनदो बेसे गाबदो मैया भिडिअ नायदोंमोन आं हरावनो जि गाबखादोलै औ एगजामबो सोलिगासिनो बेसेरा लोमजागासिनो जोबोर गाबदोथ' आरो सिख्लाफोरासो बानायदोनो माथो बांसिन भाइरेलखौनो जोंहाबोसो नाम थांफाबाय सिख्लाफोर होनबाथ' गासिबो जाखायोना सासे सानै बानायनायावनो जोंहाबो गासिबो नाम थांफाजोब्बाय नुवाखै सिख्लाफ्रा औहाय मा जाबावगोन जोंहाबोथ' नाम थांफाजोब्बायथ' आरो मा होनबावनो बानायग्राफोरा बानायो इनिफ्राय गासिबो थांफाजोबनांगौ जायो मानो बिदि बानायोब्रा एसे अनलायनांगौना गावनिनो बर' हारिनि फिसा बयबो बिदि बानायो होनबा आरो बेसेरा एख' दायानो मावथाराखै एसे एनै ग्र' जानायखौनो मेगन सानानै बिदि बानायबा बोरै जानांगौ जाखो बोरै बिदिबा बोरै जागोन औहाय ओरैनोबा दासो ग्र' जाफुथारदों जायबाबो दुखु मोनखायोना बिदि बानायबा दासो ग्र' जाफुदोंथ' आयु बिदि बानाय होनबा बेसे नर्मेल मालाय जि बरिया रायलायखायो आरामनो बिदि गोराबो रायलायफेरा एख'खौनो दाय मावखायाखै आरो माथो गाजाबो नुवा आंलाय मानोथो गाजा होननानै बिदि खालामसियो मानसिफोरालाय औ आं जेबो एटिटिउडखौनो नुवा माथो
बानायग्रायाथ' आंनिबा सेंग्राफोरानो जाखागोन बियो सिख्लाफोरा भाइरेल खालामग्राबाबो शेयार खालामग्राबाबो बानायग्रायाथ' सेंग्राफोरानो जाखागोन मेम्सखौ सिख्लाफोराथ' एमान टेलेन्ट एमान रोंगोन ना बानायनो आंनिबाबो सेंग्राफोरानो जागोन बेखौ बानायग्राया सेंग्राफोरासो बांसिन मेमार्स सिख्लाफोरालाय शेयार खालामनायाव थिग दं आरो थेवबाबोथ' सिख्लाफोरा इदि बानायखाया औहाय बानायग्रानिसो दाय बानायग्राया बानायाबाथ' सिख्लाफोराबो बिदि इमान भाइरेल खालामनानै शेयार खालामामोन ना आरो सेंग्राफोरबो दं शेयार खालामनायावलाय सेंग्राफोराबोथ' खालामखादों ना थेवबाबो एसे खम खालामदो जानो हानाय आरो मा जाबावगोन सानस'नानो मोना थौदोहाय थांनोसै जोंना आब' जोंहा दुगैनायासो गोबाव जाबाय बेखौ रायलायनानैनो थौदोहाय थौदो बिनानाव